बोलोगोरासिनथार सोरगोनि आफा इसोरा बाख्नाय जाथों आरो साफ्रोमबो ख्रिस्ट' सिबियारि नोंथांमोननिसिम आंनि अननाय, गोजोननाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि गेजेरजों जासिहरग्रोनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन्थों। ख्रिस्ट' फोथायारि अनलायग्रा आंगो लोगोफोर, फै जों इसोरनि बोसोनखौ दान्दिसे सम लानानै सोलोंज्लायनि आरो इसोरनि बोसोनखौ जों फरायनानै खोनासंनि। माथाइनि 5:48 पद। बेनिखायनो सोरगोआव थानाय नोंसोरनि बिफाया जेरै गुरगनाय बेबादिनो नोंसोरबो गुरगनाय जा। बे गुरगनाय बाथ्रानि सायावनो जोङो बाइबेलनिफ्राय मोनसे सल'खौ खोनासंग्रोना लाग्रोनि, जाहाथे जोङो रोखायै मोजाङै बुजिनो हायो। माथाइनि 19:16 लानानै 22 पदआव नायोब्ला नुगोन। सानसेखालि जिसु ख्रिस्ट'नियाव सासे सेंग्राया बिनियाव थांनानै होनहैबाय, "ओ गुरु, जोबनो गैयै गोथांखौ मोननो थाखै आं मा गाहाम खामानि मावनो नांगौ होननानै?" अब्ला जिसुआ बिनो फिननाय होबाय, "गाहामनि थाखै नों मानो आंनियाव सोङो? बेयाव मोनसेल' गाहाम दं। नोङो गोथाङाव हाबनो इस्सा खालामब्ला हुकुमफोरखौ फालि।" बे मानसिया सोंबावबाय, "मा मा हुकुमफोर?" जिसुआ फिननाय होबावबाय, "नों मानसि दासिथार, जिनाहारि दाखालाम, सिखाव दाखाव, नंखाय साखि दागसं, नोमा नोम्फानो मान हो आरो गावनि खाथिनि मानसिखौ गावखौ बादि अन।" बे बाथ्राखौ खोनानाय लोगो लोगोनो सेंग्राया जिसु ख्रिस्ट'खौ होनबाय, "बेफोर मानिखौथ' आं मानिबोबाय, आंहा मा नांबावगौ?" अब्ला जिसुआ सेंग्राखौ होनबाय, "नोङो गुरगनाय जानो इस्सा खालामब्ला थांनानै नोंनि दंनाय मानिफोरखौ फाननानै हावरियाफोरनो ओरैनो है। अब्ला नोंहा सोरगोआव मोजां बुथुमनाय जागोन। बेनिफ्राय आंनि उन उन फै।" आनथाय सेंग्राया बे बाथ्राखौ खोनानानै बिहा बिखा खामनाय जादों आरो बिनिफ्राय थांदों, मानोना बिहा गोबांथार सम्फथिफोर दंमोन। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, थिग बेबादिनो ल'टनि हिनजावाबो दोहोन दौलत, न'-बां, रां-रुफा, सम्फथिफोरखौ गोसोखांनानै उनथिंजाय नायफिननानै संख्रि फिथर जादों। जागायजेननाय 19:26 पदआव नायब्ला नुगोन। मानोना धोन दौलत, सम्फथि, रां-रुफा, लब लालसानि थाखायनो बांसिन मानसिफ्रा गुरगनाय जानो हायाखै। नाथाय बाइबेलाव इसोरनि बोसोना बुंदों 1 जहन 2:15 पदआव, "नोंसोरो संसारखौ आरो संसाराव थानाय मुवाफोरखौ दा अन। सोरबा संसारखौ अनोब्ला बिफानि अननाया बिनियाव गैया। मानोना संसाराव थानाय मानिया मोदोमनि लुबैनाय, मगनफोरनि लुबैनाय आरो गोथांनि थिफुदलाया बिफानिफ्राय नङा, संसारनिफ्रायसो। बेखायनो गासै गाज्रि मानिफोरखौ आरो गासै संसारनि लुबैनायनिफ्राय गावखौ थख' खालामनो हानायासो गुरगनाय आरो गोथार।
ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगो नोंथांमोन, जेब्ला इसोरा गोथार आरो धोरोमिया जानायनि आयेनफोरखौ इजराइलारिफोरनो रायथिनो थाखाय फोरबुआ मसेखौ होनबाय। लेबि बिजाब 19:2 इजराइलनि गासै रायतफोरनो मिथिहोदो, नोंसोरो गोथारै थानो नांथारगोन, मानोना आंनो फोरबु, नोंसोरनि इसोरा, आङो गोथार। ख्रिस्ट' फोथायारि लोगोफोर, बेखायनो जों साफ्रोमबो गुर गनाय आरो गोथार जानो नांथारगोन, मानोना इसोरा गुर गनाय आरो गोथार। दिनैनि इसोरनि गाहाम रादाबखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय। जोंनि बासायगिरि जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन।